खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आसामनि बरपेटा र'डआव थानाय सेनक' अलंकार जुवेलारि श'रुमाव गेदेर लुथिनाय जाथाय बलिउड हलिउड सावथुननि बायदि लुथिनाय जाथाय जादों जोंनि आसामाव साबा लुथिग्राफोरा पिस्तल दिन्थिनानै फ्राय 2 कौटि रांनि सना आरो हिरा लुथिनानै लानानै थांदों लुथिनाय जाथाया सानजौफु 2 रिंगा 45 मिनिटनिफ्राय लानानै 1 रिंगा 10 मिनिट समनि गेजेराव जादों होननानै फोरमायथिदों गलायाव गासै 10 स्टाफफोर दंमोन 10नि मादाव सासे गार्ड जायनाव जेबो हाथियार गैयामोन गार्डनि अनगायैबो मेनेजार आरो गुबुन स्टाफफोर हौवा हिन्जाव गासै 10 स्टाफ दंमोन होननानै फोरमायथिदों गेदेर लुथिनाय जाथाय जानायनि सोमोन्दै स्टाफफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव सासे हाबफैग्रोदोंमोन बायग्रा बायदि जानानै फैनानै सना नायनो बिफैदोंमोन बेनि उनाव साब्रैया फैदों आरो पिस्तल दिन्थिनानै सिरि थानो हुमखि होदों खर'आव पिस्तल दिन्थिनानै सिरि थानो हुमखि होदों बेनि उनावनो खुगाखौ सेल'टेपजों सिथाबदों आरो आखाइखौ उनजों खादों बेबायदिनो गासैबो स्टाफफोरखौ खालामदों होननानै फोरमायथियो हौवा स्टाफफोरखौ बुदोंबो होननानै फोरमायथियो लुथिनाय समाव मेनेजारा बाहेरायाव दंमोन उनाव मेनेजारा फैनायाव बिथांखौबो खुगा आरो आखाइखौ खाथेदों होननानै फोरमायथिदों बेबायदिनो सानजौफु 2 रिंगा 45 मिनिटनिफ्राय लानानै 1 रिंगा 10 मिनिट समनि गेजेराव गहेना गलायाव थानाय गासैबो सना आरो हिराखौ लुथिनानै लानानै थांजोबदों दुथांफोरा लुथिग्राफ्रा मोखाङावबो मास्क गानाखैमोन होननानै फोरमायथिदों आरो साबानाव गासै गं 6 पिस्तल दंमोन आरो साबानि मादाव सासेया असमिया राव रायज्लायदों आरो गुबुनफोरा हिन्दी राव रायज्लायदों होननानै फोरमायथियो गलानि सिङाव थानाय सीसीटीभीखौबो गासैखौबो बुफाय बुसि खालामलांजोबदों नाथाय बाहेरायाव थानाय सीसीटीभीनि केमेरायाव दुथांफोरा सेबखांजादों दुथांफोरा गलायाव साफानि उनाव साफा हाबफैनाय आरो उनाव बेग बानानै गलानिफ्राय साफानि उनाव साफा ओंखारलांनाया गासैबो बायजोआव थानाय सीसीटीभी केमेरायाव सेबखांजादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो स्टाफफोरनि पार्सनेल रांफोरखौबो लानानै थांदों आरो गलाखौ बन्द खालामनानै थांदों बेखौ खौरां मोननानै सोरबा सुबुङा पुलिसनो खौरां हरदों बेनि उनाव पुलिसा फैनानै स्टाफफोरखौ रैखा खालामफैदों बे समाव स्टाफफोरनि खुगायाव सेल'टेप सिथाबनाय आरो आखायाबो उनथिं खाबथाबनायमोन उनाव पुलिस आरो ओनसोलनि सुबुंफ्रा फैनानै बिथांमोनखौ रैखा खालामफैदों सोरखाराव फैनायनि उनावनो जौगालु बिथांखिफोर मावनो थाखाय मोनफानि उनाव मोनफा आखायाव लादों दानि बिटिसि सोरखारा थिग बेबायदिनो थाद'नाय गैयै जौगालु बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि सानाव क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियावबो 49 बिसिना गोनां क्रिटिकेल केयार सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बेनि उनाव क'क्राझार हालादलाव डिजिटेल स्टुडिअ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बेनि अनगायैबो मैयानि सानावनो बावखुंग्रि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय हरिनागुरि गामियावबो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि इएम देरहासार बसुमतारी एमसिएलए आरो गुबुन बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों क'क्राझार मेडिकेल कलेजाव क्रिटिकेल केयार सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथियो क'क्राझार मेडिकेल कलेजाव माखासे गोनांथि थाबावनायखौ बिथांनो मिथिहोदों लोगोसे स्टाफ नांबावगौखौ बिथांनो मिथिहोदों बे लेखायै आसामनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै जि सुबिदा नांबावगौ आरो स्टाफ नांबावगौ बेखौ सुफुंनो नाजागोन होननानै रादाय होयो बिथाङा डिजिटेल स्टुडिअ लुफुंनायनि सायावबो बिथाङा फोरमायथियो दि हारिमु बिथिङाव जौगाहोनो थाखाय डिजिटेल स्टुडिअ लुनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों होननानै फोरमायथियो आरो गिबियाव 10 कौटि रां होनाय जाबाय गोनां जाबावोब्ला 50 कौटि रां होगोन आरो बेनिख्रुइबो बांसिन गोनां जायोबा बिटिसि सोरखारा होगोन होननानै फोरमायथियो मोनसे मोजां स्टुडिअ लुफुंनाय जागोन जाहाथे कलकाता दिल्ली मुम्बाइ गुवाहाटी बायदिफोराव थांनो गोनां जाया होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिबावदि मार्च दानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैगोन जेराव बिथाङा क'क्राझारनिफ्राय गेलेमफु फारसे थांनाय रेल लामाखौ बेखेवनानै होगोन बेयाव जाहाथे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिटिसिनि थाखाय मोजां पेकेज होलाङो बेनि थाखाय खावलायगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा नांगौ जेरैखि जाया नांगौ मुस्लिमनि भट सोरबा दैदेनगिरिया मुस्लिमनि टुपि गाननानै मुस्लिमनि भट मोननो हास्थायदों सोरबा दैदेनगिरिया आयेन बेरेखा
हा आवग्रिनानै थानायब्लाबो मुस्लिमफोरखौ होखारनो गोसो गैया। नाथाय जोंनि बिटिसिआव मुस्लिमफोरा मानो राजखान्थियाव एसेबां गोनांथार जाखो? बेनो जाबाय सुबुं सानखो। बिटिसिआव बर'फोरनि उनाव नैथियावनो मुस्लिमनि सुबुं अनजिमाया गोबां, जायनि जाहोनाव बिटिसिआव मुस्लिमफोरखौ एंगारनानै राजखान्थि जानो हाया। जेरैखि जाया नांगौ खालि मुस्लिमनि भट। थिग बेबायदिनो दासान्दि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एमसिएलए राकेश ब्रह्मनि खर'आवबो मुस्लिमनि टुपि। जेब्लासिम बिधानसभा बिसायख'थि जोबा अब्लासिम गानगोन मुस्लिमनि टुपि। बेनि अनगायैबो आरोबाव गुबुन मोनसे थांखि, चलो बिटिसि पाल्टाय, चाचा चाचिर बारि जाय। बे स्ल'गानजों मुस्लिमफोरनि न' हाबगोन इउपिपिएल दोलोआ। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ मा बुंनानै फ्राय 90% मुस्लिमनि भटखौ मोननो हाखो बेखौ सावरायहैगोन होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि दिनै 21 फेब्रुवारि दिनैनिफ्राय इउपिपिएलनिया मेगा कार रेलि जागोन। गोजोन आरो खौसेथिखौ बिथा खालामनानै मेगा कार रेलि खालामगोन। उदालगुरिनि नलबारिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननानै क'क्राझार दतमायाव जोबहैगोन, जेराव 1000निबो बांसिन मेगा कार रेलि खालामनायाव बाहागो लागोन होननानै फोरमायथियो। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ बिपिएफनि आखायाव गाज्रि जेननायनि उनाव दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरनि गोसोआ लोरबां जानानै दंमोन। बेखौ फोजाखांनो थाखायनो बे मेगा कार रेलिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायथियो। जरहाट पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय, गोबां गहेनाजों लोगोसे 7 दाखाथिफोरखौ हमनो हादों। बरपेटा आरो दलगाव मोननै जायगानिफ्राय गासै 7 दाखाथिफोरखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो गोबां गहेनाफोरखौ जब्द खालामनो हादों। जरहाटनि मधुकुन्ज आरो एबिजि हाइट बेफोर एपार्टमेन्टफोराव थांनाय बावैसो सान सिगां गोबां सना रुफा खावनानै खारनानै दंमोन दाखाथिफोरा। दा पुलिसआ नागिरै मोननै जायगानिफ्राय 7 दाखाथिफोरखौ हमनो हाबाय। लोगोसेनो बेसोरनिफ्राय गोबां गहेनाफोरखौबो बोखांनो हादों। बरपेटानिफ्राय इमरान आहमेदखौ हमनो हादों। दलगावनिफ्राय लकमान आली, साइदुल रहमान, नूर मोहम्मद आरो आबु बाक्कार सिद्दिक गासै 4खौ हमनो हादों दलगावनिफ्राय। बिसोरनिफ्राय सना रुफाबो हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्रायनो गुबुन जायगायाव लुथिनाय जाथायाव लोब्बा दंमोन दुथांफोरा आरो गोबां जायगायाव लुथिनानै सुबुंफोरखौ बेबायदिनो गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन दाखाथिफोरा। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामाव दावबायफैनानै भाइब्रेन्ट भिलेजेस प्रग्राम बेखेवफैदों। जाय प्रग्रामनि गेजेरजों भारतनि सिमाफोराव थानाय गामिफोराव जौगानायनि खामानि मावनायनि थांखि लादों मिरु सोरखारा। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसाम काछार जिल्लानि सिमा खाथि गामि नाथनपुराव फैनानै भाइब्रेन्ट भिलेजेस प्रग्रामखौ बेखेवफैदों। बे प्रग्रामनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिदों दि गुबुन रायजोनि सिमा ओनसोलफ्राव थानाय गामिफोर, जायफोर गामिफोरखौ सिगांनि समाव गारनानै दोननाय जादोंमोन, जेबो जौगानायनि खामानि जायाखैमोन, बैफोर सिमायाव थानाय गामिफोर काछार, क'क्राझार, धुबुरी बेफोरखौ लाफानानै गासै मोन 9 जिल्लानि गं 140 गामिफ्राव जौगालु खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों। बैफोर गामिफोराव इन्टारनेटनिफ्राय लानानै हान्थामेला, दै लोंनाय, सावस्रि आरो सोलोंथाइ बेफोरखौ जौगाखांहोनाय जागोन आरो गुबुन जिल्लाफ्राव जेरैबायदि जौगाखांनाय बेबायदि बिथांमोनखौबो जौगाहोनाय जागोन होननानै फोरमायथियो। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो 14 मार्चआव आसामाव फैगोन। आसामनि बाराकभेलीआव बिथाङा पान्चग्रामनिफ्राय लानानै गुवाहाटि फारसे जि थांनाय लामा एक्सप्रेस हाइवे बेखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। बे लामाया जाफुङोबा 4 घन्टानि गेजेरावनो गुवाहाटि फारसे मोनहैगोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो जायफोर मेडिकेल, एग्रिकालचार, भेटेनारि बायदि फरायनानै फालांगि खालामनो सानदों बिथांमोननोबो 5 लाख राङै होनाय जागोन। बेनि मादाव गिबियाव 2,50,000 रांखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान बिथांखिनि गेजेरजों 1 लाख रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लानानैनो बेखौ फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां होनो थाखाय रादाय होदोंमोन गिबि मन्त्रि बिथाङा। बेनि मादाव 1 लाखखौ गिबियाव होग्रोनाय जादों आरो उननि समाव 1 लाखखौ होबावगोन होननानै फोरमायथिदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।